one board one jobनि मिनिङानो गाव सोरनावबा दाउ बिदै रानबाय सोरनावबा हांसो फिसा रानबाय सोरनावबा बयलार फिसा रानबाय बेनो बिसिनि one board one jobनि प्रमद बर'आ फिक मिशन लाबोना टटेलि फ्लपसो जादों दा बिनि नामाव लाख लाख थाखाफोरा करापसन जादों मिसइउज जादों बैसोमुथि.bodoland.gov.in आव थांनानै नाय जे इउपिपिएल सरकारा गावसिनि हा खाटा साबैसिनो होगोन निल दिनैसिमहालागै इउपिपिएलआ 30% लायो होननानै आं बुङाखै इउपिपिएलनि दैदेनगिरिया बुंदों बे समाव आं एफस'आवसो दंमोन प्रमद बर'आ जे खोथा बुंदों बे मोनसेबो मावाखै बिटिआर सुक्तिखौ लानानै आङो पार्सनेलि मेंनायबो गैयामोन गोलाव सोमावसारबावनो थाखायबा जों रेडि दंमोन नाथाय बै समाव जों दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव प्रमद बर'आ जि खोथा बुंदोंना बेयो उनाव टटेलि फेलार प्रमद बर'आ बुंदोंमोन बर'नि जेंना जोबागौ मानि गाव इलेक्सन गेलेया लकसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिनाव फैगासिनो आथिखालाव बिसायख'थि आय'गा बिसायख'थिनि कालार फोसावना होआखैब्लाबो बिटिसि हालामाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबा गावनि दोलोनि मुलाम्फानि थाखाय बायदि बायदि थांखि बिथांखि लानानै रायजोफोरनि सिगाङाव बायदि बायदि रादाय होनायफोरखौ जों नुनो मोनगासिनो दं खुलुमबाय डिजिटेल बड' निउसनि नायगिरि साफ्रोमबो रायजो राजा अनसायगिरि बिथांमोनखौ जों डिजिटेल बड' निउसनि जानानै बरायग्रोनाय आरो गाहाम हामलायथि बावहरग्रोबाय दा बे समाव जोंजों लोगोसे दं आथिखालाव बिटिसि हालामनिनो बिपिएफ दोलोनि गोख्रों दैदेनगिरि एबा आथिखालाव बिपिएफ लाइमोन दोलोनि नेहाथारि कास्टम बसुमतारी सार बिथांखौ जोङो जोंनि डिजिटेल बड' निउसनि जानानै गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय गोजोन्थों थेंक इउ बिथांखौ जोङो मोनसेखौ गोबाव सम दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे गोख्रों मावथि एबा सोलोंथाइ नेहाथारिनि उनाव लोगोसे नेहाथारि बायदि बायदि बिबान लानानै खामानि मावबोनायखौ नुनो मोनदों दा बिथाङा आथिखालाव थोंजोङै जोङो राजखान्थिनि सासे गोख्रों मावथि हिसाबै खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों दा बिथांनिफ्राय जोङो मिथिनानै लानो नाजागोन जे बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मा थांखि आरो नोजोर लानानै राजखान्थि दोलोआवहाय हाबगोन सारा बेनि बागै बुंनो आङो गिबियाव नोंथांमोननि चेनेलनि साफ्रोमबो मावथि बिथांमोनखौ साबायखर बावहरग्रोयो आफाबंलावरिनाव आं आर'ज खालामो नोंथांमोननि चेनेला बिटिसि ओनसोलनि रायजो राजानि जे गांनाय उखैनाय आरो रायजो राजानि जेंनाखौ बेखौ सिगाङाव लाबोनो हागोन बेखौ आङो मिजिंथियो आरो नोंथांमोननि चेनेलनि साफ्रोमबो मावथि बिथांमोना मोजां देहा लानानै समाजनि थाखाय खामानि मावनो हाथों नोंथाङा जे सोंथि सोंदों दुलाराय बर' फरायसा आफादाव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे माहारियारि आफाद आरो बाव मुं थिसननि जेलानाखि गोजौ फरायसालि आरो कलेजाव फरायो अब्ला साफ्रोमबो लाइमोनफ्रा कलेजनि एडमिसन लायोब्ला जों साफा साफा बर' हिसाबै जों दुलाराय बर' फरायसा आफादनि साफा साफा मेम्बार हिसाबै जायो दा बिदिनो आंबो दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावदों हारिखौ मोजां मोनो आरो सार्भिस टु मेन सार्भिस टु ससाइटि सार्भिस टु गड आरो सार्भिस टु हिउमेन बिं जे जोङो मानसिजों मानसि अनलायनो नांगौ मानसिजों मानसि मदद होलायनो नांगौ गोग्लैसोनाय हारिखौ गोजौआव बोखांनो नांगौ गोग्लैसोनाय ओनसोलखौ गोजौआव बोखांनांगौ बे साफा साफा जों मानसिया लुबैनाय थिग बेबादिनो आंहाबो हास्थायनाय आरो लुबैनाय दं दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावदोंमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा नाथाय रावनिबो थाखाय पार्मानेन्ट नङा सोरबा 2 बोसोरनि थाखाय सोरबा 3 बोसोरनि थाखाय सोरबा 5 बोसोरनि थाखाय दा आंबो मोनसे सम लानानै फैदों सम लानानै जोङो मोनसे टिमा जों खामानि मावदोंमोन माखासे टिमा हरै इउपिपिएलआव थांबाय माखासे टिमा ओरै फैबाय आइडिय'लजिफोरा बेलेग बेलेग थांखिफ्रा बेलेग बेलेग नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा रावनिबो पार्मानेन्ट नङा आरो आं लुबैयो दुलाराय बर' फरायसा आफादाव सासे मानसिया 20 बोसोर 25 बोसोर 30 बोसोर थानो नाङा जेनेरेसन टु जेनेरेसन फैबाय थानो नांगौ गोदान लाइमोनफोरनो चान्स होनो नांगौ बेखौ आं लुबैयो दा बिदिनो आं बर'फोरनि गेजेराव आंल' नङा गुबुन गुबुन मानसिफ्राबो दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावबोदों दा बेबादिनो जोंबो मावबोदोंमोन दा मा खारननि थाखाय नोंथाङा गुबुन दोलोआव हाबालासिनो माने राजखान्थि बिथिङाव फैनानै दा आङो इउपिपिएलआ मानाव गेदेर प्रमद बर'आ एबसुनि प्रेसिडेन्ट थानाय समाव जि खोथा बुंदोंमोन आथिखालाव पलिटिकेल पार्टियाव बे टटेलि चेन्ज जाबाय आंल' नङा प्रमद बर'जों थाफानाय तामुलपुर ओनसोल बिराद उन्दैनिफ्रायनो मा होनो प्रमद बर'जों थाबोफादों जितेन मोसाहारि जोंनि लोगो बिथाङाबो मा होनो इउपिपिएलखौ नागारदों आंल' नङा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां दैदेनगिरिफ्रा दिनै बिपिएफ दोलोआव दङ नङा होमबा दा जों प्रमद बर'आ दुलाराय बर' फरायसा आफादाव
बिथाङा जि खोथा बुंदों बे खामानि मावाखै प्रमद बर'आ आदा प्रमद बर'आ जेला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा बुङो जे बर' फिसाफ्रा बर' मिडियाम फरायसालियाव फरायनांगौ बर' रावखौ फोथांनानै दोननो नांगौ खिन्थु गावहा सानैबो फिसाजो गेदेरसिन आरो फिसाला उन्दैसिनखौ बर' मिडियामाव होआखै दा आङो बिदि नङा आं जि बुङो आं बेखौ मावो मिथिबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रमद बर'खौ आङो बिदा हिसाबै मानियो बे आंनि आलादा बाथ्रा नाथाय जेला जाथिनि खोथा फैगोन जेला ओनसोलनि खोथा फैगोन जेला आइडिअलजिनि खोथा फैगोन जेला प्रिन्सिपालनि खोथा फैगोन प्रमद बर'आ जि खोथा बुंदों बे मोनसेबो मावाखै मिथिबायना बिटिआर सुक्तिखौ लानानै आङो पार्सनेलि मेंनायबो गैयामोन गोलाव सोमावसारबावनो थाखाय बा जों रेडि दंमोन नाथाय बै समाव जों दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव प्रमद बर'आ जि खोथा बुंदोंना बेयो उनाव टटेलि फेलार दिनैथ' मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बुंनाय बाथ्रायासो जाफैबाय प्रमद बर'आ बुंदोंमोन बर'नि जेंना जोबागौ मानि गाव इलेक्सन गेलेया नङा होमबा रौतानि सानसे दिना मास गेदारिंआव बिथाङा बुंदोंमोन जे रन्जन दैमारिखौ जेरैखि जाया बख'नो नांगौ होननानै दिनै प्रमद बर'आ सिफ जाफैनाया 3 बोसोरनि बारा जाबाय रन्जन दैमारिखौ माने बख'नो हायाखै नङा होमबा दा ओंखायनो दिनै प्रमद बर'आ करापसननि एगेन्स्टआव खोथा बुङोमोन आवगाय एबसुनि प्रेसिडेन्ट हाबा नाथाय बे इउपिपिएल सरकारा 30% लायो होननानै आं बुङाखै जेला उरखावग्राखौ साफागुरियाव एमएलए गेलेनो फाथायहरदों साफागुरि समस्तियाव बै साफागुरि ओनसोलनि इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा मानाव गेदेर उरखावग्रानि एगेन्स्टआव स्ल'गान होदों जे जोंनो सालानि मास नाङा जोंनो लकेल नांगौ अब्ला प्रमद बर'आ इउपिपिएलआ 30% लायो होननानै आथिखालनि इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि मानाव गेदेर दीपक बसुमतारीनि दैदेनगिरिफ्रा इउपिपिएलआ 30% लायो होननानै आं बुङाखै इउपिपिएलनि दैदेनगिरिया बुंदों बे समाव आं एबसुआवसो दंमोन दा दिनै मानाव गेदेर प्रमद बर'आ ना बियो हारिखौ मोजां मोनो गाव बुङो बर' बिजोङाव फोरोंनो नांगौ ना गाव नाथाय बर' बिजोङाव फोरोङा गाव बुङो कारापसन फ्रि जानो नांगौ बिटिसिखौ गाव नाथाय 30% गाव लायो नङा होमबा दा ओंखायनो दिनै टटेलि फेलार जाफैबाय बै प्रमद बर'जों आथिखालनि प्रमद बर'जों आकाश पाताल डिफारेन्स मा खारननि थाखाय बे फेलार जाबाय होनना नोंथाङा बुंनो सानो आइडिअलजिखौ हमथाना लाखिनो हायाखै प्रिन्सिपालाव थायाखै नङा होमबा प्रिन्सिपालाव थानो नांगोन ओरैनो जाया मिथिबाय जोङो महात्मा गान्धीया मोनसे बाथ्रा बुंदोंमोन मिथिबायना मिथिबाय I have many worshippers but I have no more follower होनदों महात्मा गान्धीया बुंदों आंखौ खुलुमनाय मानसिया बिराद थागोन नाथाय आं बादि जि लुबैयो बेखौ मावफुंग्रा मानसिया खम दं होनदों उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो बुंदों मिथिबायना उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ अकल खुलुमबाल' जानाय नङा मिथिबायना गाव थैलांनायसेयाव गावहा इसेबां दाहा थानाय नङानो नाथाय गावनि सानस्रि आरो सान्थौखौ फोथैफायोब्ला उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दाहा थागोन दिनै सोरगोनिफ्राय उपेन्द्रनाथ ब्रह्मआ प्रमद बर'नि सायावसो दाहा थागोन जोंनि सायाव थानाय नङा मिथिबाय मा होनोबा प्रमद बर'आ दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानस्रि आरो सान्थौखौ फोथाङाखै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मोनसे खोथाखौ मानियोमोनब्ला बे गावनि फिसाखौ फार्स्ट बर' मिडियामाव सोगौमोन गाव मानो बर' मिडियामाव फार्स्ट सोआखै नङा होमबा बै समाव जेब्लानाखि हाग्रामा महिलारि सारा बिटिसिनि गाहाय माने खुंगिरि जादोंमोन बे समाव दुलाराय बर' फरायसाफोरा थामथि खोलोबनि थाखाय बड'लेण्ड मुभमेन्टखौ जागायबाय सोमावसारबायमोन आरो बे समावहाय हाग्रामा महिलारि सारा बुङोमोन जे एबसुआ पिसिडिआर आरो इउपिपिएलजों लोब्बा दं आरो बड'लेण्ड प्रमद बर'नि बड'लेण्ड सोमावसारनाया टटेलि ड्रामा होननानै बिथाङा बुंदोंमोन दा नोंथाङाबो बै समाव सासे एबसुनिनो गोख्रों मावथि हिसाबै बा बड'लेण्ड सोमावसारनायजों लोब्बा दं हिसाबै दा बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो बै समाव जों बुजियाखैमोन बै समाव आदा प्रमद बर'आ बुंदों मिथिबाय आमिनगावआव 2014 मायथाइयाव आमिनगावआव 5000 दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफोरखौ साखि दोननानै बिखायाव आखाइ होनानै जोंखौ सतबांसा जाहोदों जेब्लासिम बड'लेण्ड मोना जों सोमावसारलांबाय थागोन सान अखाफोर आरो बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बर' हारिनि जिनाहारि खालामजानाय गेदेमा आइजो बेफोरखौ साखि दोननानै सतबांसा जाहोदों बेनिफ्राय प्रमद बर'आ बुंदों जे जेब्लासिम बर'नि जेंना जोबा गाव एमएलएबो जाया एमपिबो जाया इभेन गामिनि गावबुरा जाया होनदों आरो बर'नि जेंना जोबोब्ला अब्ला गावनि डायरिखौ पुलिस स्टप होनानै सेवरागुरियाव रायजो जाहैगोन होनदों दिनै बर'नि जेंनाया जोबाखै दिनै बियो शिफ्ट जाबाय दिनै होनबा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार खोथा बुंनायाथ' बास्तबाव जाफैबायना मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंदोंमोन जे प्रमद बर'आ बर' हारिनि जेंनाखौ फोजोबनो थाखाय बियो सोमावसाराखै बर' हारिनि गांनाय उखैनाय आरो बड'फानि सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय बे सोमावसाराखै बे शिफ्ट जानो थाखायसो सोमावसारदों बर'नि जेंनाजों बेहा लोब्बा गैया दिनै प्रमान हिसाबै अकल हाग्रामा सारल' नङा सारा बुहुमनि मानसिफोरानो दिनै
बिटिसिनि मानसिफ्रा मिथिजोबगौ नङा होमबा बर' हारिनि जेंनाखौ जोबाखै नाथाय प्रमद बर'आ शिफ्ट जाहैबाय मानाव गेदेर हाग्रामा सार बुंनाय खोथायानो बास्तब जाफैबाय बै समाव जोङो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ फुथुला खालामनानै सावदोंमोन जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिदि बुंनो नाङा नोंसोर राजनितिक दोलिया राजनितिक खालाम नाथाय जों माहारियारि आफाद जोङो बै समाव फुथुलाखौ सावदोंमोन नाथाय दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बुंनाय खोथायानो बास्तबआव जाफैबाय जेब्लासिम जों बड'लेण्ड मोना अब्लासिम जों जिरायहोनानै प्रमद बर'आ मोनसे समाव बड'लेण्ड सोमावसारबोबाय नाथाय हरखाबै जे 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव बिटिआर गोजोन गोरोबथा मोनसे बर'नि गेजेराव गासैबो सोमावसारारि आफादफोरजों गोरोबथा खालामनानै थांबाय दा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों ओनसोलाव हालामाव गोजोन फैबाय बा गोजोन थासारि फैबाय बेजों लोगोसे क'क्राझारखौबो गोजोननि नोगोर होननानै फोसावबाय दा नोंथाङा गोजोननि बिथिङाव माबायदि बुंगोन गोजोन पिस एन्ड हेपिनेस आर दा रिलेटेड होनदों मिथिबाय जेराव पिस थागोन बाव हेपिनेस थागोन आरो जेराव हेपिनेस दं बाव पिस थागोन मिथिबाय बे मोननै मिथिबायना रिलेटेड जुदि अबा पिस जागा दं बाव हेपि गैयाबा बे मा पिस नङा होमबा दा ओंखायनो दिनै मानाव गेदेर प्रमद बर'आ पिस जाबाय होनदों जुदि पिस जाबायब्ला बिनि मानसिफ्रा दिनै गोजोननाय मोननो नांगौमोन दिनै नाय नों बिटिसि ओनसोलाव गामि दफायाव थां अबा दैदेनगिरिफोरखौ सावराय आं एग्जाम्पल होनि बिटिसिआव दा 19,000 टेट पास जानानै दङ बिसोरनाव सोंहैलाय नोंसोर हेपि ना मा होनलाय बिसोर हेपि नङा बिसोर गोजोन मा होनो बिसोरो रंजानायाव गैया बिसोरनि गोसोआ गोजोननायाव गैया मिथिबाय मा होनो ओंखायनो बिसोरनाव हेपि गैया दिनै जुदि होमबा हेपि गैयाब्ला नोंनि फिसा मा मिनिं जागोन दिनै बिटिसिनि कन्ट्रेक्टरफ्रा खामानि मोनाखै बिटिसिआव मानाव गेदेर प्रमद बर' शिफ्ट जानायनि उनाव बिटिसिनि कन्ट्रेक्टरफ्रा आङा फाङा गिदिंगासिनो दङ दिनै कन्ट्रेक्टरफ्रा गोजोननाय गैया फोरोंगुरु जाय जोंनि समाजाव कन्ट्रिबिउसन होबाय जोंखौ लेखा गोरों खालामबाय गामिनि ओनसोलनि बै फोरोंगुरुफोरनाव नोंसोर थांनानै सोंहै नोंसोर गोजोननाय दं नामा बिसोर बुंगोन गोजोननाय गैया आबादारिफोर बिटिसिनि जायनि खामानि मावनायाव जों जायो प्रडाक्सन खालामो देशनि हायेस्ट कन्ट्रिबिउसन होयो आबादारिफ्रा बे आबादारिखौ गामियाव थांलाय नोंसोर बे इउपिपिएल सरकारजों गोजोननाय दं नामा बिसोर बुंगोन गोजोननाय गैया ओंखायनो मिथिबाय दिनै ओंखायनो दिनै पिसआ अकल प्रमद बर' आरो आदा फेरेंगानि खुगायावल' दङ ना बियो गामियाव दं ना बियो टाउनाव दं ना बे गुबुन गुबुन हारि माहारियाव दङ दिनै कन्ट्रेक्टरफ्रा मा बुङो बिटिसिनि कन्ट्रेक्टरफ्रा जे बे इउपिपिएल सरकारा कन्ट्रेक्टरनि बिरोधि सरकार बुङो दिनै लाइमोनफ्रा दिनै जोंनि बिपिएफ दोलोआव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ मोजां मोननानै फ्राय माने 15-20 हाजारसो लाइमोनफ्रा दासिमहालागै हाबफैबाय गोदानै निउ भटार्स जाय माने 15-20 हाजारसोफ्रा दिनै बै लाइमोनफ्रा बुङो जे बे इउपिपिएल सरकारा लाइमोननि बिरोधि सरकार होनो दिनै इउपिपिएल सरकारखौ फोरोंगिरिनि बिरोधि सरकार होनो दिनै गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा इउपिपिएलखौ बे हारि माहारिनि बिरोधि सरकार बुङो दिनै इउपिपिएलआ टटेलि बिसोर फेलुवर आरो बाव खुनु गोजोन गैया बेयाव मानसिफ्रा असान्तिसो दङ मिथिबाय आबादारिफ्रा असान्ति दं कन्ट्रेक्टरफ्रा असान्ति दं फोरोंगिरिफ्रा असान्ति दङ लाइमोन सेंग्राफोरा सिख्लाफ्रा असान्ति दङ गोजोना प्रमद बर'आ गोदो मा होनो भारा न'आव थायोमोन बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव आबसुनि प्रेसिडेन्ट जाखांनायनि उनाव बे 3 थाला बिल्डिं न' लुबा गोजोन फैया दिनै आवगाय सोरबा दैदेनगिरिनाव गारि गंसेबो गैयामोन भारा गारि लायोमोन बिनि उनाव गारि गंथाम गंब्रै बायनो हाबाय बेजों गोजोन फैया मिथिबायना दा बे बिथिङाव रायजो राजाफोरखौ नोंथाङा मा खावलायगोन गोजोन होनबाय गाव हारसिङै जे गोजोना फैबाय होनना लाबाय थादों नाथाय रायजोफोरा गोजोन मोनाखै दा रायजोफोरखौ मा मेसेज होनो सानगोन गोजोननि बेलायाव ओंखायनो आं बेखौनो बुंनो सानो जे जोङो बे बिटिसिआ जोंनि देश बिटिसिआव जों थैजासे रायजो जानो नांगोन ओंखायनो दैदेनगिरिया मोजां जायोब्ला नोंसिनि रायजो जानाया मोजां जायो दैदेनगिरिया मोजां जायोब्ला लामाया मोजां जागोन दैदेनगिरिया मोजां जायोब्ला फिसा फिसौआ साख्रि मोनगोन दैदेनगिरिया मोजां जायोब्ला कन्ट्रेक्टरफ्रा खामानि मोनगोन दैदेनगिरिया मोजां जायोब्ला गामिया ओनसोला डेभेलपमेन्ट जागोन दैदेनगिरिया मोजां जायोब्ला सेंग्रा सिख्लाया साख्रि मोनगोन दैदेनगिरिया मोजां जायोब्ला नोंनि न'खराव सुख सान्थि रायजो जानो हागोन दिनै दैदेनगिरिया बिटिआरनि दैदेनगिरि इउपिपिएल सरकारा दैदेनगिरिया मोजां नङैनि थाखाय रायजो जानायनिफ्राय लानानै असान्थि सोलिगासिनो दं ओंखायनो आं खावलायो एबारनिफ्राय जोङो नों आंनि सरकार बुंनो हानो नांगोन दा बे इउपिपिएल सरकारा नों आंनि सरकार नङा आं बुंदों ना डेम'क्रेसियाव मोनसे मिनिं दं डेम'क्रेसि आर द गभर्नमेन्ट अफ द पिपल फर द पिपल बाय द पिपल नाथाय इउपिपिएल लेड गभर्नमेन्ट फर द माने प्रमद बर'नि थाखाय नाउ बिटिआर गभर्नमेन्ट आर द गभर्नमेन्ट अफ द 30% फर द 30% बाय द 30% जायनाखि 30% घुस होयो खामानिनि थाखाय बिसोरसो कन्ट्रेक्टरफ्रा खामानि मोनो ओंखायनो
बे 30%निल' बे 30% फैसा होग्रा बिसोरनिल' बे सरखार सोलिनानै दं बे रायजो राजानि सरखार नङा ओंखायनो नों आंनि सरखार फिसा हौवा फिसा हिनजावनि सरखार जोंनि सरखार जों खालामनांगोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ पावाराव लाबोनानै जाहाथे जों गौरब खालामनो हायो कन्ट्रेक्टरफ्राबो बुंनो हायो जोंनि सरखार आबादारिफोरा जों बुंनो हायो जोंनि सरखार लाइमोनफ्रा बुंनो हायो जोंनि सरखार अब्लासो जोंनि सरखार जागोन ओंखायनो फिसा फिसौनि मोखाङाव नायनानै फिउचारनि थाखाय भट होनो नांगौ हा मा होनो जेरैखि जाया पाट्टा नांगौ हायानो जोंनिबा बयनिफ्राय देरसिन मानो थाखाय जों सोमावसारदों हानि थाखायनो नङा होमबा दिनै हा पाट्टा होदों नामा बिसोर होआखै ससियेल मिडियायाव बिसोर बिराद बुंदों हा मेला मामा मेला होननानै नाथाय बैसोमुथि .bodoland.gov.in आव थांनानै नाय जे इउपिपिएल सरकारा गावसिनि हा पाट्टा साबैसोनो होगोन निल दिनैसिमहालागै निल मिथिबायना ससियेल मिडियायाव रिउमार जानो हागौ नाथाय निल ओंखायनो हा पाट्टानि थाखाय मानाव गिदिर हाग्रामा महिलारि सारनो भट हो जोङो फिसा फिसौआ साख्रि बाख्रि मोननांगौ आरो मोजाङै रायजो जानो नांगौ बिनि थाखाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनो भट हो ओंखायनो जोङो 500 थाखा 1000 फैसा मोनोब्ला बे 500 थाखाजों जों थैजासे रायजो जानो हाया दिनै टेट मास्टारफ्रा मा बुंदों 19,000 टेट मास्टारफ्रा क'क्राझाराव आन्दालन लादोंमोन क'क्राझाराव आन्दालन लाबा प्रमद बर'आ मा बुंबाय जे जाय टेट मास्टारफ्रा बिजि थानो थाखाय खामानि मोनाखैब्ला जाय खामानि मोनाखै बिसोर धरना प्रटेस्ट हो होनदों आरो बे थांनाय गोलाव हाग्रामा महिलारि सार सरकार थानाय समाव जों जेला दुलाराय बर' फरायसा आफादाव दं प्रमद बर'आनो बयनिफ्राय बांसिन बिटिसिआव प्रटेस्ट खालामदों बयनिफ्राय बांसिन धरना होदों अब्ला बै समाव मानाव गेदेर प्रमद बर'नाव खामानि गैयामोन नामा बे बेस्थ' थानो थाखायसो धरना होदोंमोन नामा टेट मास्टारफ्रा मानो थाखाय धरना होदों बे 1 बोसोर 2 बोसोराव साख्रि मोनाब्ला बिसोरनि बैसोआ बारलांसिगोन बैसो मोनसे साख्रि मावनाय मोनसे लिमिट दंना बैसोनि बै बैसो बारलाङोब्ला बिसोरनि सार्टिफिकेटआ नाल एन्ड भइड जागोन ओंखायनो बे 1-2 बोसोराव जुदि साख्रि मोनाब्ला बिसोरनि मा होनो सार्टिफिकेट बे टेट पास जानाया मिनिंलेस जागोन दिनै प्रमद बर'आ बै 19,000 टेट पास जानायफोरनि मेगननि मोदैखौ दिनै बिथांमोना बुजिया ओंखायनो जोंनो जोंनि सरखार नांगौ जोंनो बै बिटिसिनि बाहेरानि कन्ट्रेक्टरफ्रा 30% होनानै बिटिसिआव खामानिबो मावा सब करापसन खालामलाङो जोंनि बेनि सरखार नाङा जोंनो 30%नि सरखार नाङा जोंनो जोंनि सरखार नांगौ साफ्रोमनिबो सरखार नांगौ बिनि थाखाय इउपिपिएलखौ जेरैखि जाया बोखारनो नांगोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंदों प्रमद बर' हाटाव बिटिसि बासावनि मिनिया बेनो प्रमद बर' हाटाव बिटिसिनि कन्ट्रेक्टरफोरखौ बासाय प्रमद बर' हाटाव बिटिसिनि टेट पास जानायफोरखौ बासाय प्रमद बर' हाटाव बिटिसिनि लाइमोनफोरखौ बासाय प्रमद बर' हाटाव बिटिसिनि आबादारिफोरखौ बासाय प्रमद बर' हाटाव बिटिसिनि लेखा गोरों आरो फोरोंगुरु सार बिथांमोनखौ बासाय प्रमद बर' हाटाव जों साफ्रोमनिबो गोसोआव गोजोन लाबो रंजानाय लाबो सोलायनाया गोनांथार इउपिपिएल सरकार प्रमद बर'आ स्ल'गान होनानै खुंथाइ गोहोआव फैबाय नाथाय दिनैसिमाव बेसेबांसिम सोलायनाय थासारि नोंथाङा नुनो मोनदों जे जिहेतु हाग्रामा महिला दैदेननाय बिपिएफ सरकारखौ थांनाय 19 बोसोराव जेबो मावाखै होननानै आथिखाल दिनैसिमबो बुङो नाथाय गावसोर बेसेबांसिम सोलायनाय थासारिखौ नुनो मोनो सोलायनाया गोनांथार बिसोरनि जि स्ल'गान होआ मानो औ सोलायदों बिसोर मोनसे आवगाय मानाव गेदेर प्रमद बर'आ 10 लाखनि बलेर' गारियाव गाखोयोमोन एबसुनि प्रेसिडेन्ट थाबा आथिखालाव बिनि सिटनि गारिया फ्राय 70 लाख 80 लाख बे सोलायनाय जादों नङा होमबा इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनाव आवगाय बेबादि बुरजा हा गैयामोन जेरावनाखि बिसोर बिराद हा बायनानै लानो हाबाय सोलायनाय जादों बिसोरो नङा होमबा इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनाव आथिखालनि जाय इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनाव गोदो आवगाय बेबादि गारि गंथाम गंब्रै गैयामोन आथिखाल बिथांमोननाव गारि गंथाम गंब्रै जाबाय बेफोरबादि जादों बे सोलायनाय जादों अकल प्रमद बर'नि आखि फागे थानाय प्रमद बर'नि सामसा होनोब्ला आंनाव भुल जागोन नाथाय प्रमद बर'नि आगदा थानायफोरना सोलायनाय जादों बिसोरनि न' बाङा थाला थाला बारायदों आरो बिथांमोनहा गारि गुरा बायनो हादों बे सोलायनाय जादों नाथाय दिनै प्रमद बर' फैनाय लोगो लोगो आं नोंनो मोनसे फिसा एग्जाम्पल होनि क'क्राझार टाउननि मैगं फानग्रा जोंनि बाजैमोन आब'मोन बिथांमोना बुङो जे क'क्राझाराव बायग्रा मानसिफ्रानो मैगङानो सेल जाला होननानै दा दिनै बेबायदि गाज्रि थासारि जादों बे सोलायनाय जादों नङा होमबा गोरिबा गोरिबसिनाव थांदों बेफार बानिज्यआ टटेलि फेलार जाबाय फोरोंगुरुफोरनि सिन्था खालामला बे सोलायनाय फैदों ओंखायनो जोंनो एबार मोजां सोलायनाय नांगौ गाज्रि सोलायनाय फैदों एबार जोंनो मोजां सोलायनाय नांगौ जाय साफ्रोमनिबो गोसोआव खुसि फैयो जाय साफ्रोमबो मोजां रायजो जानो हायो आरो साफ्रोमबोथिंजाय फिन खनसेबाव जोंनो मोजांखौ नांगौ बे इउपिपिएलखौ बोखारनानै इउपिपिएल सरकारा आथिखालाव गोबां बायदि बायदि बिथांखि जेरै माइनाव सोरां बिथांखि बायदि बायदि बिथांखि दं आरो बिथांमोना
बिदि बिथांखि लानानै फेस्टिभेल खुंनाय माबा माबि खुंनाय बेनि गेजेरावहाय रायजोफोरा माबा मोनसे मुलाम्फा जादों होननानै सानो नामा? आं बारा बुंनो गोसो गैयामोन। आं मानाव गेदेर आदा प्रमद बर'खौ एबसुआव थाफानायावनो मोजां मिथिगौ। बेयो मिशन लानायाव बिराद मिशन लायो, खिन्थु बे एग्जिकिउट खालामा। दुलाराय बर' फरायसा आफादाव थांनाय समाव बे इयार अफ इक'नमिक फोसावदों, नाथाय जेबो खामानि मावाखै, मिथिबायना? बिथाङा मा बुंदों? पिक मिशन। दाखालि बावै इएमफोरा मा होनो एमसिएलएफोरा इएमफोरनाव सोंदोंनो जे पिक मिशना मा जाखो होननानै। बिथांमोना बुंदोंनो आफ्रिकान स्वाइन फ्लुनि थाखाय पिक मिशना फ्लप जादों होननानै। आं बुंनो सानो, मिथिबायना? अमा फिसिनायखौ आसामनि बाहेरानिफ्राय लाबोनानै जोङो फोरोंफैनो नांगौ नामा? जाहाबो न'आव अमा फिसियो, हो, जाहा न'आव अमा फिसियो। जाहानि आफाया मालाबा जुदि बुङो आइखौ अमानो आदार हैबाय नामा होनबा आइया थिगसे रागा जोंखायो आफाखौ, नोंलाय मालाबा आदार होग्रा होननानै। जोंनि बिमाफ्रा एम्फौ फिसिनाय, दाउ फिसिनाय, अमा फिसिनायाव जोंखौ फोरोंनो नाङा, मिथिबायना? बे नाथाय प्रमद बर'आ पिक मिशन लाबोना टटेलि फ्लपसो जादों। आफ्रिकान स्वाइन फ्लुनि थाखाय फ्लपनो गावसोरनि रिपर्ट मथे, मिथिबायना? दा बिनि नामाव लाख लाख थाखाफोरा करापसन जादों, मिसइउज जादों, मिथिबायना? मिथिबाय? ओंखायनो बे करापसन जादों। ओंखायनो बिथांमोननि बेसेबांखि मिशन लाया टटेलि फेलार जादों, फ्लप जाजोबदों, मिथिबाय? भारतनि संबिधान बानायग्रा बि.आर. आम्बेडकारा बुंदोंमोन, जेब्ला भारतनि संबिधाना जाबायना, अब्ला बि.आर. आम्बेडकारखौ बुंदों बे संबिधानाबा देशनि थाखाय मोजां जागोन ना जाया होनदों। अब्ला आम्बेडकारा मोनसे बिराद मोजां बाथ्रा बुंदों। बिथाङा बुंदों जे जोंनि देश सासन खालामग्राफ्रा जुदि मोजांब्ला, संबिधाना जुदि गाज्रिब्लाबो बे देशा मोजां जागोन होनदों। आरो जुदि जोंनि देशनि लिडारफ्रा मोजां नङा, बे संबिधाना हाजारखि मोजां, अब्लाबो देशा मोजां जानाय नङा। दिनै बेसांखि मिशन लाया मानो, नाथाय बै मावफुंग्राफ्रानो फ्लप गोजा। मानाव गेदेर प्रमद बर'आ गावनो फ्लप। ओंखायनो बे हाजारखि मिशन लाया मानो बे फ्लप जागोन। जेरै बि.आर. आम्बेडकारा बुंदों, संबिधाना मोजां जानानै दैदेनगिरिफ्रा गाज्रि जायोब्ला बे गाज्रियानो जागोन। मिशनफ्रा मोजां खोनासंनो थाखाय, नाथाय मावफुंग्राया फ्लप, ओंखायनो बे फ्लप जागोन। ओंखायनो मिशना जुदि गाज्रि, नों जुदि एनार्जेटिक मावनो गोसोथार, नों जेरैखि जाया मावफुंगोन, मिथिबायना? आथिखालाव टेट फोरोंगिरिखौ लानानै प्रमद बर' लिरनाय इउपिपिएल सोरखारा जे टेट फोरोंगिरिफोरनो गोबां साख्रि होबाय होननानै बुंदों। बेजों लोगोसे बिथांमोना जेब्लानाखि 2020 मायथाइयाव इउपिपिएल सोरखारा वान भट वान जब मोनसे स्ल'गानजों रायजोफोरनिफ्राय भट आदाय खालामदोंमोन। दा बे बिथिङाव रायजोफोरा बेसेबां मुलाम्फा जाखो आरो दिनैसिमाव इउपिपिएल सोरखारा बेसेबां साख्रि होखो बिनि सायाव नोंथाङा बुंगोन? बिथांमोनहा बिराद डेन्जार, मिथिबायना? नों जुदि एसे मेलेमजिबि हिसाबै एसे जुदि नोङो मेलेमखौ बाहायोना, मानाव गेदेर फेरेंगिया मा बुंदों? इसरा फैब्लाबो बेखौ हमथानो हाया, इसोरजों चेलेन्ज खालामो बिसोर, मिथिबायना? वान भट वान जब बिराद गिदिर गिदिर पलिटिकेल पार्टि दं, बिसोरनो बुंनो हायाखै। बिसोर बिराद अभार कनफिडेन्स, मिथिबायना? वान भट वान जब जोंनाव 35 लाख मानसिफोर दङ, 35 लाख मानसिफोरखौ एंगेज खालामलाय। दा मा होनो बिसोर? वान भट वान जबा आदा मा होनो मुसलपुरनि एमसिएलए आदा राकेशआ मा बुंदों? वान भट वान जबनि मिनिङानो गावसोरनावबा दाउ बिदै रानबाय, सोरनावबा हांसो फिसा रानबाय, सोरनावबा बयलार फिसा रानबाय, बेनो बिसिनि वान भट वान जबनो, मिथिबाय? वान भट वान जबनो। दा नाथाय प्रमद बर'आ बुंदोंमोन जे प्रमद बर'आ शिफ्ट जायोब्ला बिटिसिनि 5 लाख लाइमोनफोरनो साख्रि होगोन होनदोंमोन। दिनै मानो सासेबो होआखै? बिसिना सब फिउचार टेन्स गोजा, जों मावगोन उमुक दिनाव मावगोन, बिसोर सब फिउचार टेन्सखौल' खोथा बुङो। ओंखायनो प्रमद बर'आ बुंदोंमोन जे आदा प्रमद बर'आ गाव शिफ्ट जायोब्ला 5 लाख साख्रि होगोन, बे 3 बोसोराव मानो सासेबो होनो हायाखै? बिथाङा बुंदों गाव शिफ्ट जायोब्ला बिटिसिनि मास मिडियाफोरनो जार्नालिस्ट वेलफेयार फान्डनि नामाव 10 कोटि फैसा होनो थाखामोन। सोर मिडियानो बे 10 कोटि फैसा होखो? प्रतिदिन दं, DY 365 दङ, गोबां चेनेल दं, आमार अखम, नङा होमबा? बड'सा दङ, हायेननि रादाब दङ, सानस्रि दङ, गोबां निउस चेनेलफोर दङ, पर्टेल निउसफोर दङ, नङा होमबा? पर्टेलानो जा, टिभि चेनेल सेटेलाइटआनो जा, सोरनो होखो 10 कोटिखौ? मानो होननो हायाखै? नङा होमबा? फरायसा लाइमोनफोरनो मा होनदोंमोन? बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दाराव बेसेबां डिग्री कलेज दङ, बिनि BA फरायनाय, ग्रेजुवेसन खालामबाय थानाय आरो मास्टार डिग्री खालामबाय थानाय साफ्रोमबो फरायसाफोरनो मासाव 2500 2,500 होबाय थानो होन्दोंमोन। दिनै मानो बिटिसिनि सासेबो फरायसाफ्रा मोनाखै? नङा होमबा? दिनै ओंखायनो बे बिराद गिदिर गिदिर खोथा बुङो, नाथाय मोनसेबो मावफुङाखै, नङा होमबा? ओंखायनो बे टटेलि फेलार।
मिथिबाय दा बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्रा मिथिनो हाबाय। जो डायबिटीज वाले हैं और जो डायबिटीज से ज्यादा परेशान हो रहे हैं, इन्होंने तो बेरी आप समझते हैं, बेरी एक ऐसा चीज है बहुत मतलब फलों में जिसके अंदर सबसे ज्यादा गुण भरा हो वो वाला ये सप्लीमेंट है। जितने भी दर्शक आप लोग देख रहे हैं, एक बार जरूर इसको इस्तेमाल करें, क्योंकि शरीर से बढ़कर कुछ नहीं होता। ये आपको मिलेगा बोरोलैंड थेरेपी सेंटर, कोकराझार, काची गांव बस स्टैंड के सामने। तुगलक ब्रह्मा, आप उनसे कंसल्ट कर सकते हैं। उनका मोबाइल नंबर है 9974030738। खुलुमबाय, डिजिटेल बड'नि सायाव नोंथांमोनखौ फिन बरायफिनबाय। दा जों बिथांनिफ्राय माखासे आरोबाव राजखान्थि बिथिंनि थासारिखौ लानानै मिथिबावनो नाजागोन। दा नोंथाङा गोबाव सम दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गोबां हाबा मावबाय, सोलोंथाइ नेहाथारि जाबाय, माब्लाबा नेहाथारि बिबान लानानै खामानि मावबाय। दा आथिखालनि एबसु आरो दानि इउपिपिएल सोरखारजों सोमोन्दो दं होननानै मानसिफोरा बुंनो सानो। दा बे बिथिङाव नोंथाङा बेसेबां सोमोन्दो दं होननानै नोंथाङा बुंनो सानो? दुलाराय बर' फरायसा आफादा इउपिपिएल दोलोखौ दानानै होनाय। दुलाराय बर' फरायसा आफादा, नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे माहारियारि आफाद आरो बे नन पलिटिकेल पार्टी। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा खामानि मावनाया जुदि नोङो एनि टाइम बिसोरखौ ज' नुयो आरो बिथांमोनहा जुदि सोमोन्दो लाखिनाय खामानि मावो, अब्लाथ' नों बेखौ टटेलि नुखागोन, नङा होमबा? दा जुदि दुलाराय बर' फरायसा आफादा आंनिबा दा बुंनानै होनो नांगौ जे जोङो ना इउपिपिएलनि ना जोङो बिपिएफनि, दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय इलेक्सनाव, एमपि इलेक्सन, बिटिसि इलेक्सन आरो एमएलए इलेक्सनाव खुनु दिन जों बाहागो लाया। मानो होनबा दाथ' सोमावसारनायबो गैया नालाय, ओंखायनो जों बाहागो लाया होननांगौ, अब्लासो बे गेजेरनि जागोन। नों जुदि इउपिपिएलनि जानानै गामियाव जुदि मिटिं खालामनो थाङो, प्रमद बर'नो भट हो, गबिन्दनो भट हो, फेरेंगानो भट होयो, बे इउपिपिएल सानजाखागोन, नङा होमबा? आसुबादि था, नङा होमबा? गुबुन फरायसा आफाद बादि था। ओंखायनो नों हाब्रुआव अन्थाइ खुबैयोबा नों सेदेर जाखागोन। नों मिन्थिखानानै बे हाब्रु आं बेयाव मानो अन्थाइ खुबैनांगौ, नङा होमबा? ओंखायनो नोङो इउपिपिएलनि जानानै भट बिनो नाङा, अब्ला नोंखौ साननाय नङा नों इउपिपिएलनि नङा होननानै। फैबाय थानाय एमपि इलेक्सननि थाखाय जुदि बिसोर इउपिपिएलनि जानानै भट बियोब्लाथ' बेखौ इउपिपिएलनि सानखागोन ना, अब्ला नों बोरै माहारियारि आफाद जागोन, वान साइडार जागोन। आथिखालाव मानगोनां हाग्रामा महरै दैदेननाय बिपिएफ दोलो, बेयावहाय गोबां लाइमोनफोरा जे रोजा रोजा हानजा बिपिएफ दोलोआव फैगासिनो दङ। खुंथाइ गोहोआव थानाय इउपिपिएल सोरखारखौ हेफाजाब आरो मदद होनो नागारै मानो बिपिएफ दोलोआव रोजा रोजा लाइमोनफोरा बाहागो लादों? नोंथाङा सासे लाइमोन बिपिएफनि दैदेनगिरि जानानै बे बिथिङाव मा फोरमायगोन? आरो जिहेतु बिथांमोना बुंनो सानो लाइमोनफोरा सोलोंथाइखौ गारनानै मानो राजखान्थि दोलोआव हाबदों, बे बिथिंखौ मा बुङो? नङा, जाय मानसिफ्रा बुङो ना फरायसाफोरा पलिटिक्सआव फैनो नाङा होनोना, बै मानसिफ्रा पलिटिक्स खालामनानै जाबाय थानो नांगौ, गावनि दखानखौ बन्द जाजानो गियो, मिथिबाय? नों जुदि गेलामाल दखान होयोना, नोंनि खाथियाव गेलामाल दखान होनो नागिरबा नों मा खुलिनो होगोन? होआ, मिथिबायना? बै मानसिफ्रा पलिटिक्स खालामनानै जागासिनो दङ, जाथिखौ थगायगासिनो दङ, ओंखायनो बिसोर फैनानै मा होनो हसानि खामानि मावजानो बिथांमोना गियो, मिथिबाय? पलिटिक्सआ जेरावबो रिलेटेड। दिनै इन्डियायाव मिथिबाय जवाहरलाल नेहरू इउनिभार्सिटि पलिटिक्सजों रिलेटेड, नङा होमबा? प्रेसिडेन्सि कलेज गोदोनि माद्रास कलेज, गोदो भारत उदांस्रिनि थाखाय बेयाव स्टुडेन्टफ्रा पलिटिक्सजों रिलेटेड, नङा होमबा? दा ओंखायनो आं सानो, मिथिबाय, फरायनाय फरायसाफोरा फराय, मिथिबाय, लेखा फराय, नोंसोर जि जानो गोसो जा, नाथाय हारिखौ अन, ओनसोलखौ अन आरो सुबुंनि जौगानायखौ अन, आरो जोङो ओनसोलाव साफा दायित्व। मानो होनब्ला लाइमोनफ्रा बयनिफ्राय बांसिन हाइएस्ट रिसर्स। जोंनाव हा हु दै, बिटिसिआव बेसेबां दैमा अन्थाइ दङ, बाला दं, बेफोर मोनसे सम्पति, नाथाय बेनिफ्राय बयनिफ्राय देरसिन सम्पतिया लाइमोन। दिनै लाइमोनफ्रा इउपिपिएलआव थाङाखै, दिनै लाइमोनफ्रा बिपिएफआव मानो फैदों? मानोना बे लाइमोनफ्रा इउपिपिएलजों सेफ्टिखौ नुहुराखै, फिउचारखौ नुहुराखै, बिथांमोनखौ लानानै सेटिसफेक्सन गैया, बिथांमोनखौ लानानै आसा गैया। दिनै बिपिएफआव आसा दङ, ओंखायनो बिथांमोना फैदों, नङा होमबा? दिनै बिपिएफआव लाइमोनफ्रा ग्रोम फैदों, बेखौ दिनै इउपिपिएलनिफ्राय मेगन साखागोन ना, नङा होमबा? दा ओंखायनो दिनै बिपिएफआव लानानै बिथांमोना आसा, बिथांमोना नुदों जे बिटिसि ओनसोलाव जौगानो नांगौब्ला बिपिएफआ फैनो नांगोन। बिटिसि ओनसोलाव लाइमोनफोरनि साख्रि बाख्रिनि जेंनाखौ फोजोबोब्ला इउपिपिएलआ हाया, बिपिएफआ हागोन। बिटिसि ओनसोला जौगानो नांगौब्ला मा होनो इउपिपिएलआ हाया, बिपिएफआ हागोन। ओंखायनो दिनै लाइमोनफ्रा फैदोंना, बेखौ मोजां मोनासै लाइमोनफ्रा। आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सोरखार जेब्लानाखि बिथांमोना सोरखार दादोंमोन, दाखांनायनि उनाव माखासे बिटिसिनि बिफानफोरखौ आसाम सोरखारनो बा डिसिनो गथायनाय होनाय नुनो मोनदों, आरो माखासे बिटिसिनि रेभिनिउ फैनाय बे कालेक्सनखौ स्टेटनिफ्राय लाबोनो नागारै उल्थायै जोङो जोंनि बिटिसिनिफ्राय हरनायखौ नुनो मोनदों।
दा बे बिथिङाव नोंथाङा सासे लाइमोन बिपिएफ दोलोनि हाथार जानाय मा बुङो? बेयाव भुल दङ माखासे जिनिसा जों जुदि इन्टेलेक्सुवेलि हिसाबै जुदि सानोब्ला मिथिबाय बिटिआर सुक्तियानो मोनसे भुल मिथिबाय आं बे खोथाखौ हसा दुलाराय बर' फरायसा आफादा मानाव गेदेर प्रमद बर'आ दंमोन आं एबसुनि इडुकेसन सेक्रेटारिमोन बे बिटिआर सुक्तिया बिटिआर सोदोबा जे जादों जोङो आङो एबसु अफिस बड'फा हाउसावनो आं दंमोन आंनि माखासे एबसुनि दैदेनगिरिफोर दंमोन जों रावबो मिथिया बिटिसिनिफ्राय बिटिआर जाबाय आं टिभियावसो नुदों ओरैबायदि सेक्रेट खालामदों आरो बै समनि गेदेर दैदेनगिरिफोराबो मिथिया मिथिबाय बिटिआरआ बिटिसिआ मोनसे कनस्टिटिउशनेल एमेन्डमेन्ट हा बिटिसिआ 44 सिक्सडल एमेन्डमेन्ट पास जानाय दिल्लीयाव बे बिटिसि सुक्ति मिथिबाय जोंनि प्लेन ट्राइबेलफोरनो थाखाय जों 6 सिडल मोनदों बिटिसि सुक्तिया बर'फ्रा 8 सिडलाव बर' भाषाया रिकगनाइज मोनदों मिथिबाय दिनै देबनागरि आखर लिरनानै साहित्य एकाडेमि बान्था मोनोना सोरनि थाखाय जादों बिटिसि सुक्तिनि थाखाय जादों दिनै जोङो 40टा समस्ति मोनदों नङा होमबा बिनिनो 30 रिजार्भ बे सोरनि थाखाय जादों बिटिसिनि थाखाय जादों 6 सिडल एरेन्जमेन्ट जों मोनदों बेयो मानाव गिदिर हाग्रामा महिलारिनि थाखाय जादों मिथिबाय बिटिआरजों बिटिसिजों कम्पेयार खालामनो नाङा मिथिबाय नङाबा बे हिमालय हाजोजों बे दुब्लिनि हाफावजों कम्पेयार खालामनाय बायदि जागोन मिथिबाय हिमालय हाजोआ बेसेबांबा गोजौआव दुब्लिनि हाफावा बेसेबांबा गाहाय बिटिसि सुक्तिया बेसेबांबा गोजौआव बिटिआर सुक्तिया बिराद गाहायाव बिटिआर सुक्तिया अबे एमेन्डमेन्ट मा एमेन्डमेन्ट पास जानाय प्रेसिडेन्टनि सहि दं नामा आंथ' मिथिया आं नुवाखै जुदि इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा जुदि बुंनानै होयोब्ला बे उमुक उमुक एमेन्डमेन्ट उमुक उमुक प्रेसिडेन्टनि सहि दङ मिथिबाय इउनियन बाजेटआव मिथिबाय 6 सिडलफोरनि थाखाय 5 इयार प्लानिंआव बाजेट जायो मानि थाखाय दाबो जायाखै बिटिआर सुक्तिया कनस्टिटिउशनेल एमेन्डमेन्ट नङा मिथिबाय बिटिआर सुक्तिजों बिटिसि सुक्तिजों कम्पेयार खालामनो नाङा मिथिबाय नङाबा नोङो बिए पासजों मेट्रिक पासजों कम्पेयार खालामनाय बायदि जागोन मिथिबाय बिटिसिआ 6 सिडलनि आन्दारावहाय मोनसे एमेन्डमेन्ट कनस्टिटिउशनेलि एकर्ड जाबाय बिटिसिआ भेरि पावारफुल आरो मडिफाइ खालामनानै प्लेनफोरनि थाखाय खुनु दिन जोंल' प्लेनाव जोंल' 6 सिडल मोनदों आसामाव मोनथाम 6 सिडल दङ कार्बिफ्रा हिल्स बिनि थाखाय मोनदों डिमासाफ्रा हिल्स बिनि थाखाय मोनदों त्रिपुरायाव ककबर'फ्रा हिल्सनि थाखाय मोनदों मेघालयआव मोनथाम दङ मिथिबाय खासिया हिल्सनि थाखाय मोनदों जयन्तिया हिल्सनि थाखाय मोनदों गार' हिल्सनि थाखाय मोनदों मिज'रामाव मोनथाम दङ नर्थ इस्टआवनो 6 सिडला जोंल' एग्जाम्पल जोंल' प्लेन बे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ जों सेलुटसो होनो नांगोन माबे मेलेमजों प्लेनफोरनि थाखाय जोंनो 6 सिडल मोनसे एरेन्जमेन्ट होखो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारना क्रेडिट थाङो मिथिबाय बे मोनसे कनस्टिटिउशनेल एमेन्डमेन्ट आरो भेरि पावारफुल मोनसे मा होनो एकर्ड नाथाय बिटिआर सुक्तिया माबे लानानै बुंनाय आरो बयनिफ्राय देरसिन बाथ्रा बिटिसि सुक्तिया जादों माला 10 फेब्रुवारि 2003 नि फेब्रुवारि मासाव सुक्ति जादों फैयै फेब्रुवारि मार्च एप्रिल मे जुन जुलाइ आगष्ट मासाव टटेलि एकर्डनि दफाफोरखौ मावफुंजोबदों बै समाव पेकेज दंमोन सिआइटि आगष्टआव जाफैबाय माखासे समस्ति मा होनो माखासे डेभेलपमेन्ट सब आगष्ट मासावनो मावफैजोबदों दिनै बिटिआर सुक्ति जानाया फ्राय 4 बोसोर जाबाय 50 मासनि बार खाथियाव थांबाय बैयो बिटिसि सुक्तिया 7 मासावनो टटेलि मावजाजोबदों सेन्ट्रेलनिफ्राय जा पेकेज हरनांगौ हरजोबदों 7 मासनि गेजेरावनो दिनै बिटिआर सुक्तिया मानो 5 बोसोर मा होनो 50 मास जाबाय 5 बोसोरानो जानोसै बिटिआर सुक्ति जानाया 2020 निफ्राय 25 सफैबा नङा होमबा दा 24 बे 4 बोसोराव 50 मासनि खाथियाव जाबाय बिसना अबाव थांखो उपेन्द्रनाथ ब्रह्म नेशनेल मा होनो इउनिभारसिटिया अबाव दं अबे हायाव लुदों अर्गानिक इउनिभारसिटि अबाव थाखो स्पर्ट्स इउनिभारसिटि अबाव थांखो नङा होमबा नाम निशानानो गैया बिथांमोना बै एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ खोथाखौनो बुंला मानाव गेदेर प्रमद बर'आ उदालगुरियाव थांनो हाया नेक्स्ट इलेक्सनाव आं खोथा होदों उदालगुरियाव आवगाय बिटिआर सुक्तिनि उनाव बिसोर मा बुंदों उदालगुरियाव एनआइटि गायसनगोन अर्गानिक इउनिभारसिटि जागोन मामा जागोन होननानै बिथांमोना भट बिहैदोंमोन एबार माखौ लानानै उदालगुरियाव बिहैगोन बिसोरो आदा राकेशआथ' समस्थियाव गामि गामि हाबनो हायाखै दा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामाव इउनिभारसिटिया मुसलपुराव जागोन होनदों माबायाव मुसलपुर बरमायाव दिनै बै समनि रायजो राजाया ओंखायनो उदालगुरियाव इउपिपिएलआ एसे बारा भट मोननायनि खारना बेनो
एडुकेसन इन्स्टिटिउसनफोरा बाक्सा आरो उदालगुरियाव बांसिन मोनो बिटिआर सुक्तियाव दा बिनि थाखाय रायजो राजाया हयथ' इउपिपिएल भट होदोंमोन खोमा एबार मानो थाखाय भट होगोन प्रमद बर'आथ' बिनि खोथाखौनो बुंला प्रमद बर'आ दा मा बुङो मिथिबाय इउपिपिएलनि मानसिफ्रा मा बुङो हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव करपसन खालामदों 17 बोसोराव जेबो मावाखै आच्छा 17 बोसोराव जेबो मावाखै जे मानव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बे 17 बोसोराव जा बड'लेण्ड गेस्ट हाउस लुदों बे 4 बोसोराव बिसोर एक मोनसे बारा जाबाय नामा खिन्थाना बे 4 बोसोराव नै जोङो मा होनो बेलेगाव इन्डियानि अबा मोनसे टाउनाव जों बड'लेण्ड गेस्ट हाउस लुबाय नै गुवाहाटियाव जों मोनसे बारा लुबाय मानव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जा बड'लेण्ड गेस्ट हाउस लुनाय दं बेल' दङ नङा होमबा दिनै मानव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि एकर्डनि गेजेरजों फैनाय बड'फा कालचारेल कमप्लेक्स क'क्राझाराव दं बेयाव मिथिं जुबाय थायो बे बिटिसि सुक्तिनि गेजेरजों जानाय दिनै बिटिआर सुक्तिनि अबे दफाखौ मावफुंखो बिटिसि सुक्ति जानाय समाव बै समनि एक्स बिएलटिनि दैदेनगिरिफोरखौ पेरामिलिटारियाव प्राय बिसोर सोजोबदों 100% साक्सेस दिनैसिमहालागै बिटिआर सुक्तिनि उनाव पेरामिलिटारिफ्राव एक्स एनडिबि आरो बर' इयुथफोरखौ सोनांगौमोन बिनि खोथाखौथ' बुंलानो बिसोरो अग्निवीरनि खोथाखौ बुङो अग्निवीरजों मा रिलेटेड दं बिटिआर सुक्तिया अग्निवीरा इन्डिया गभर्नमेन्टनिसो नङा होमबा बेखौ लानानै मेलेमजिबिफ्रा पार्लियामेन्टआव डिबेट खालामगासिनो दङ अग्निवीरनि खोथाया मा फैगोन 2 बोसोरसो सिगां इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा प्रि रिक्रुटमेन्ट लालाबायदोंमोन सासेबो सोआखै बिटिआर सुक्ति जानायनि गेजेरजों बे 4 बोसोर जाबाय बिटिआर सुक्ति जानाया बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बे दफानि गेजेरजों सोरबा सासे पेरामिलिटारियाव मोनदों नामा जोंनो देखायलाय मानव गेदेर प्रमद बर'आ अबा गंसे कलेज लुदों नामा देखायलाय बुंनाया बिराद गिदिर मिथिबाय बिथांनि खोथाखौ खोनायोब्लाथ' सब सानजोबगोन बिनिफ्राय सासे फिट गैया खिन्थु मावनायाव जिर' इमप्लिमेन्टेसनाव जिर' ओंखायनो टटेलि दिनै रायजो राजाया इउपिपिएलखौ नांला होनदों बिपिएफखौ वेलकाम खालामदों बेनो मोनसे सुक्ति बिटिसिआ 6 शेड्युलनि आन्दाराव मोनसे गोरोबथा जादों बे गोरोबथानि गेजेरजों माखासे आथिखालनि जे जोङो बिटिसिनि सिएम होनना बुङो चिफ होनना बुङो बे बिथांमोना सासे केबिनेट मिनिस्टारजों साफा रेंक दं होननानै जोङो मिथिनो मोन्दों आथिखालाव बे सासे चिफखौ मिनिस्टार बा केबिनेट मिनिस्टार जों समान पावार दं होननानै बिटिसि सुक्तियावनो दङ चिफ आरो डेपुटि चिफआ केबिनेट मिनिस्टार रेंक बेनिफ्राय बेसेबां इएम दङ बे स्टेट मिनिस्टार रेंक मिथिबाय बे बिटिसि सुक्तियावनो दङ जोंनि चिफआ आसामनि केबिनेट मिनिस्टारजों समान सेम रेंक जोंनि डेपुटि चिफआ आसामनि केबिनेट मिनिस्टारजों समान रेंक आरो जोंनि इएमफोरा स्टेट मिनिस्टारजों समान रेंक मिथिबाय बे बिटिसि सुक्तियावनो दङ दहाय नोंथाङा कुइसन सोंनाया जे जोंनि 16टा डिपार्टमेन्टखौ हरबाय नामा होननानै दिनै जोंनि बालाया जोंनाव कन्ट्रल गैया दिनै जोंनि ट्रेन्सपर्टआ जोंनाव कन्ट्रल गैया टटेलि 40 साबजेक्टआथ' ट्रेन्सफार साबजेक्टमोन ना नङा होमबा मानव गेदेर प्रमद बर'आ मानव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जोंनो बिटिसिखौ 40टा खुन्थियाजों मोनसे गोग्गोम मजबुत न' लुदोंमोन 40टा खुन्थाखौ मा बुंनो बे मिथिबायना बे खुन्थाया बारा जाबाय होननानै 16टा खुन्थाखौ बुखुनानै दिसपुराव हरदों दा जोंनाव मिथिबाय बे जोंनि न'आ बिटिसिआ एनि टाइम बायहां जानानै दङ लड जानानै दं मिथिबाय बे 39 साबजेक्ट दंजोमोन दा ट्रेन्सफार साबजेक्टआ 16टाखौ बे सारेन्डार खालामदों अभार स्मार्टनि थाखाय जादों मिथिबाय बारा अभार स्मार्ट अभार कनफिडेन्ट ओंखायनो बारा अभार कनफिडेन्ट जाना बै समाव प्रमद बर' आदाया अभार कनफिडेन्ट जादोंमोन मिथिबाय अभार कनफिडेन्ट जानानै बे 16टा डिपार्टमेन्टखौ हरनानै लाबाय भुल जादों बे आरो भुलखौ स्वीकार खालामनो नांगोन गेदेर मानसिफोरा ओरैनो गेदेर जाया महात्मा गान्धीयाबो बिफानाव भुलखौ निमाहा बिदोंमोन ओंखायनो अभार कनफिडेन्सआ बिराद गाज्रि जायो टाइटेनिक जाहाज बानायगिरिया मा बुंदोंमोन मिथिगौ टाइटेनिक जाहाज बानायग्राया बुंदोंमोन दे बे टाइटेनिक जाहाजा माब्लाबाबो गोदोनो रोङा होनदोंमोन मिथिबाय टाइटेनिक जाहाजा गोदोनो रोङा होनदोंमोन बे टाइटेनिक जाहाज गोदोनो रोङिया सानब्रैयावनो गोदोदों सानब्रैल' बे जाहाजा दैयाव खारनो हादों बिनि उनावनो गोदोदों बयनिफ्राय बांसिन दामिसिन जाहाजा आदा प्रमद बर'आबो अभार कनफिडेन्टनि थाखाय बे फ्लप जादों 16टा डिपार्टमेन्टखौ बे हरनानै लादों दिनै जोंनि बालाया जोंनि बाला नङा दिनै जोंनि दैया जोंनि दै नङा दिनै जोंनि अन्थाइया जोंनि अन्थाइ नङा सोरनि थाखाय जादों प्रमद बर'नि थाखाय जादों 40टा खुन्थियाजों मजबुत न'आ दिनै प्रमद बर'आ 16टा खुन्थाखौ बोखारनानै होबाय बे न'आ होरलां होथां जानानै दं आरो बेखौ बे 16टाखौ जोङो गायफिननो नांगोन अब्लासो जोङो बे न'आव जोंनि फिसा फिसौआ रायजो जानो हागोन ओंखायनो मानव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ नांफिनगौ बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्रा मिथिनो हाबाय दा जों बिथांनिफ्राय माखासे बिटिसिनि आथिखालनि सोलोंथाइनि थासारिनि सायाव मिथिनो नाजागोन नोंथाङा गोबाव सम दोननानै बर' फरायसा आफादनि सासे सोलोंथाइ नेहाथारि जाबोबाय आथिखालनि सोलोंथाइनि नोजोराव नोंथाङा मा बिबुंथि लाखिगोन
सोलोंथाइया जोंनि थाखाय नेलसन मेन्डेलाया बुंदोंमोन मिथिबायना एडुकेशन इज ए माने वेपन व्हिच वी कैन चेंज द वर्ल्ड मिथिबायना सोलोंथाइया मोनसे हाथियार जाय जोङो मुलुगखौ सोलायनो हायो आरो सोलोंथाइखौ जोङो अकल गावनि खुगायावल' नङा गोसो गोरबोआव लानो नांगौ मिथिबायना आरो बयनिफ्राय सोलोंथाइयानो बयनिफ्राय बांसिन इम्परटेन्ट होनो नांगौ आरो बयनिफ्राय बांसिन मा होनो फैसाखौबो खरसा खालामनो नांगौ नाथाय मा खालामो जोंनि दैदेनगिरिफोरा सोलोंथाइयाव बारा फैसा गारनो नागिरा बे लं इनभेस्टमेन्ट होननानै मिथिबाय नाथाय सोलोंथाइयाव बांसिन जों फैसा गारनो नांगौ नाथाय आथिखालनि प्रमोद बर'आ बे एडभार्टाइजमेन्ट सरकार मिथिबाय बिराद एडभार्टाइज होनो हायो मिथिबायना बिथांमोना एडभार्टाइजखौ ओरैबायदि होयो जे जेबो मावा बे पियार लाभलि बादि नैबे पियार लाभलिखौ फुन गोसोम मानसियाबो गुफुर नुगोन होननाय प्रमोद बर'मोना नै बेखौ बिदि जों मावदों होननानै बिसोरो हे प्रभु बड'फानि नामाव सुपार 50 खालामदों दे बड'फानि नामाव खालाम नाथाय बे बड'फानि नामाव मानो करपसन खालामनांगौ बे गेदेमा सासे जों जायखौ जों बिफा होननानै लायो बर' हारियानो बेखौ बिनि नामावबो सुपार 50 दोनबाय बिनि नाथाय करपसन खालामबाय सुपार 50 आव बिसोरो दिल्लीयाव जाय बिथांमोनखौ फाथायहरदों जों मोजाङानो मोनदों नाथाय बिनिफ्राय रिजाल्टआ मा जादों आं साना जे बे लाइमोन गथ'फ्रा बिथांमोना फिट नङा आं बेखौ सानाखै नङा होमबा नाथाय सिस्टेमा जायाखै राइट मेन फर राइट पोस्ट माने राइट एंगेलजों बिसोरो स्क्रुटिनिं खालामनानै इन्टारभिउ लानानै मोजां गथ'फोरखौ फाथायहरनो हायाखै मिथिबायना ओंखायनो बे सुपार 50आ फ्लप जादों मिथिबायना बिनि रिजाल्टआ आउटकामा मोजां नङा मिथिबाय दिनै आसामाव गोबां एससिएस पास जादों पस्टआनो बाराखामोन ओंखायनो बुरजा पास जादों नाथाय बे सुपार 50 साबेसे पास जादों 40 जन 50 जन पास जादों जोंहा दुलाराय आसामाव बेनिफ्राय सुपार 50 साबेसे दङ साब्रैल' बर' बे इउपिपिएलनिफ्राय साब्रैल' मिथिबाय फ्राय माखासेफोरा आरो नों इडुकेसनखौ बोसोरसेजों नों चेन्ज खालामनो हाया दिनै 40 जन 50 जन पास जादोंना बाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि 15 बोसोरनि मावनायनि फिथाइ नों इडुकेसना ना नों दिनै मावब्ला दिनै नों रिजाल्ट मोना 10 बोसोरनि उनावसो नों रिजाल्ट मोनहैगोन मिथिबाय ओंखायनो दिनै 40 जन पास जानायाव उनाव दङ दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार सिट थानाय समाव बर' मिडियामनिफ्राय सासे स्टुडेन्ट मोनदोंमोन बिबुंसार बसुमतारी दिनै प्रमोद बर'आ एसां मावदोंब्ला मानो बर' मिडियामनि सासेबो स्टुडेन्ट गैया आरो लुबैनोबो नाङा प्रमोद बर'आ एसां थाब रिजाल्टखौ मिथिबाय आरो दिनै प्रमोद बर' बिथांमोना सुपार 50 जों बिराद खामानि मावदों मा होनो इउपिएससिनि थाखाय जों फैसा कचिं खालामदों बिदि नङा बिथांमोना मावो 10% एडभार्टाइजखौ 100% 90%आ बिसोर मावा नाथाय हाग्रामा महिलारि सारा 100% खामानि मावो 10%ल' एडभार्टाइज होयोमोन प्रमोद बर'आ 10% खामानि मावो 90% एडभार्टाइजमेन्ट बै समाव आं एबसुनि इडुकेसन सेक्रेटारि दंमोन जों एबसुआवसो दंमोन नाथाय जों खोनायोमोन आरो बे नंगौ जे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जाय इउपिएससि प्रिलिमिनारि पास जायोना बिथांमोननो जाय पास जायो बिथांमोननो इउपिएससिनि जाय सेलेक्ट जायो बिथांमोननो बियो मा होनो फैसा होयोमोन मिथिबाय 3 लाख मा होनो वान टाइम स्कलारशिप होयोमोन मिथिबाय आरो मानाव गेदेर खाम्फा बरगयारि सारा जेला इएम थायो बिथाङाबो दिल्लीयाव फाथायहरदों मिथिबाय गोबां दिल्लीयाव फाथायहरदों इउपिएससि कचिंनि थाखाय फाथायहरदों बिसोरबो नाथाय बिसोर एडभार्टाइज खालामाखैमोन नाथाय बिथांमोना मावाखै होननानै बुंनो नागिरो नङा एडभार्टाइज खालामाखै इसोरखौ खुलुमनाय आरो सोरखौबा नोङो मानसिखौ सहाय खालामनायखौ एडभार्टाइज लुबैनो नाङा ओंखायनो आमेरिकानि सासे प्रेसिडेन्टआ बुंदों what nation can do for you it does not matter but what you can do for your nation मिथिबाय बे बिटिसिनि थाखाय जों मा खामानि मावगोन बेसो इम्पोर्टेन्ट बे बिटिसिनि थाखाय मा खामानि मावदों दिनै बिटिसिनिफ्राय ओरैबायदि लुटियो फैफेला खालि बिटिसिनिफ्राय नांगौ जोंनि बिटिसिनिफ्राय जेबो नाङा जों बिटिसिनो मा होगोन what I can do for BTC but BTC आंनि थाखाय मावा दिनै इउपिफोरा बिटिसिनि थाखाय मावाखै बिटिसिनिफ्राय लुटिनसो फैदों बिसोरो ओंखायनो बिसोरो ओरैबायदि एडभार्टाइज होयो मानाव गेदेर खाम्फा बरगयारियाबो इउपिएससिनि थाखाय फाथायहरदों मानसि नाथाय बे क्रेडिट लायाखै बांलादेशनिफ्राय बर'फोरखौ लाबोनानै बिटिसियाव लेखा फोरोंफैदों हे प्रभु मानाव गेदेर प्रमोद बर'आ बांलादेशनिफ्राय सासे बर' मानसि लाबोनानै बाव फोरोंफैनायमोनब्ला बिराद गिदिर गिदिर हल्डिं नांजोबसिगौमोन बिटिसियाव नाथाय बिसोर मावाखै मिथिबाय इसोरखौ खुलुमनायखौ देखायनो नाङा मानसिखौ अननायखौ देखायनो नाङा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मानसिखौ अनोब्ला बे देखाया गोरबोनिफ्राय अनो मिथिबायना नाथाय प्रमोद बर'आ देखायोसो मिथिबायना एसे अनो बुरजा देखायो ओंखायनो दिनै सुपार 50निफ्राय राइट मेन फर राइट पस्ट जायाखै आरो बै समाव हाग्रामा महिलारि सारा बिटिसिनिफ्राय जायनो मेट्रिकआव स्टेन्ड मोनो
हायार सेकेन्डारियाव स्टेन्ड मोनो 2 लाख थाखा होयोमोन दा प्रमद बर'आ इडुकेसनाव खामानि मावदोंबा माने स्टेन्ड लानाय गथ'फोरनो 2 लाख थाखा होआखै इनकारेज होनो थाखाय नङा होमबा बै समाव जायनाखि मा होनो आईआईटी बा एनआईटी आव जाय इन्जिनियारिंनि थाखाय नङा होमबा आईआईटी आरो एनआईटी आव एडमिशन मोनोमोन आरो जायनाखि एमबीबीएस आव मिथिबाय मेडिकेलाव एडमिशन मोनोना मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा 3 लाख स्कलारशिप होयो मिथिबाय ओमफ्राय दिनै मानो प्रमद बर'आ एसां इडुकेसननि सायाव खामानि मावदोंब्ला बै जाय आईआईटी आव एडमिशन मोनदों मेडिकेलाव एडमिशन मोनदों माने स्कलारशिप होनो हायाखै 50,000 माने 3 लाख माने होनो हायाखै बै समाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जेला सिप जाना दंमोन खाम्फा बरगेदेर डिपुटि चिफ आरो इडुकेसन इएम जाना दंमोन जाय पिएचडि स्कलार एमफिल मोनो पिएचडि स्कलार जायना बिसोर 3 लाख थाखा होदों दिनै प्रमद बर'आ एसां इडुकेसनाव खामानि मावदोंबा पिएचडि फोरनो माने दिनैथ' प्रमद बर' सिप जानायनि थाखाय बे 3 बोसोराव जाय पिएचडि सिट मोनदों खाफाल गाज्रि बे प्रमद बर' सिप जानायनि थाखाय जाय बिटिसि निफ्राय जाय स्टेन्ड मोनदोंमोन खाफाल गाज्रि प्रमद बर' सिप जानायनि थाखाय जाय एमबीबीएस आव आईआईटी आव एनआईटी आव सिट मोनदों बिसोर खाफाल गाज्रि वान टाइम स्कलारशिप मोनासै नङा होमबा नों बयनिफ्राय आसुरित जागोन नाथाय बिथांमोना गावसोरखौ गोबां मावदों होननानै एडभार्टाइजमेन्ट आं ओंखायनो होनदोंना क'क्राझाराव जोंहा गोबां सेंग्राफोर दङ नोंसोर जुदि माबा मोनसे दखान खुलिनो सानदों आरो जुदि नोंसोर एडभार्टाइज होनो रोङाखै अब्ला इउपिपिएल नि माखासे आईटी सेल दङ आरो इउपिपिएल नि दैदेनगिरिफोरखौ सोलोंहै थांनानै मिथिबाय फेयार लाबलिं बायदि एकदम बेखौ फुन हरसेयावनो गुफुर जागोन प्रमद बर' आदानि खुगाया बेबायदि मिथिबाय ना 10% खामानि मावो 90% मिथिबाय ओंखायनो जों बुंनाय इसोरखौ खुलुमनाय आरो मानसिखौ अननायखौ देखायनो नाङा मिथिबाय बिसोर बिराद देखायो मिथिबायना ओंखायनो बिदिजों माब्लाबाबो समाजा डेभेलपमेन्ट जानाय नङा मिथिबायना ओंखायनो बिसोर देखायोल' देखायनायजों मावनाय जाया सोलोंथाइ बिथिङावनो जों माखासे बिथांफ्रा गोबां बाथ्रा मिथिनो हाबाय आरो बे बिथिङावनो सोलोंथाइनि गेजेरावनो बिटिआर गोरोबथाजों बर' बिजोंनि थाखाय सासे सेपारेट डाइरेक्टरेट मोनदों होनना बुंदों आरो आसामनि एसोसिएट लेंगुवेज बर' रावा जाबाय होनदों नाथाय आथिखालाव गोबां दिनैसिमबो बर' बिजोंनि गेजेरावनो जों जेंना थासारिखौ नुबाय थादोंमोन आरो बर' रावनि गेजेरावबो माखासे माब्लाबा सरकारि मावख'आरिफोराव जों बर' रावजों लिरालासिनो बा एसामिस इंराजिजों लिरनाय हांखो नुनो मोनो दा बे बिथिङाव नोंथाङा मा बुंगोन आथिखालाव जे सोलोंथाइनि गेजेराव दिनैसिमबो बेबायदि थासारि दङ मानाव गेदेर प्रमद बर'नि इउपिपिएल सरकारा बै समाव मा खालामदोंमोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा आईसीडीएस खौ बुजियो नोंसोरो आईसीडीएस आव बै समाव बिसोरो इन्डिया गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय 1500 थाखा दरमा मोनो मान्थलि मिथिबाय ओमफ्राय 1500 थाखा मोनोब्ला मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा गावनिफ्राय बिटिसि फान्डनिफ्राय जिहेतु बिटिसि नि रिभिनिउ मोनोमोन आवगाय दहायसो बुंदों 16टा डिपार्टमेन्टखौ फानजोब्बाय बे 16टा डिपार्टमेन्टखौ हरनानै लानानै रिभिनिउ फैयाखै नङाबा जोंना बालानिफ्राय अन्थाइनिफ्राय गोबां ट्रेन्सपर्टनिफ्राय जों रिभिनिउ मोनो बेफोर रिभिनिउ फैसाजों हाग्रामा महिलारि सारा जाय आईसीडीएस बिसोरनो 200 मान्थलि होफादेरोमोन 1500 बिसोरनि दरमाया मासाव 200 होफायोबा 1700 जायो बे 200 आनो बिसोरनि थाखाय बिराद कन्ट्रिबिउसन प्रमद बर'आ सिप जानाय लगे लगे 6 मास बै आईसीडीएस फोरनो 200 खौ होदों उनाव मा होनबाय बे 200 थाखा होनो थाखाय फैसा गैला होननानै बे 200 थाखाखौ काट खालामबाय दा बिसोरो जि स्टेट आरो नेशनेल गभर्नमेन्टआ जि हरो बेखौल' गावनिफ्राय मोनला दा दिनै प्रमद बर' सिप जानायनि उनाव बै आईसीडीएस फ्राबो साफार जाबाय मिथिबाय ओंखायनो दिनै प्रमद बर' सिप जानानै सबबो साफार जादों मिथिबायना बिजनेस कन्ट्रेक्टरनिफ्राय लानानै आईसीडीएस मिड डे मिल फरायसाफोर फारफ्रोमबो थाखोनिफ्राय मानसिफोरा दिनै फुरा टटेलि बिसोरो माने लस जाफैदों आरो सोलोंथाइनि गेजेरावनो माब्लाबा जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटि फरायसाफोर हमनानै ला बिसोर माब्लाबा समाव थाब बिजाब मोनख'वा बा माब्लाबा रिजाल्टआ लेट जानायनि जाउनाव एडमिसन मोना दा बे बिथिङाव नोंथाङा मा बुंगोन नोंथाङा दहाय सोंनाय जे बर' भाषाया जेन बे जोंहा बिटिसि भारतआव बिराद भाषा दङ लेंगुवेज मिथिबायना मर देन 1600 मिथिबाय नाथाय जोंहा बिटिसि सुक्ति जानायनि 2003 मायथाइयाव जेला बिटिसि सुक्ति जायो बर' भाषाया 8 शेड्यूलाव रिकगनाइज मोनदों 8 शेड्यूलाव रिकगनाइज मोननाय माने मा नेशनेल लैंग्वेज जाबाय बे अकल 22टा भाषायाल' रिकगनाइज मोनदों बाङालिया जेरै हिन्दीया जेरै नङा होमबा तामिला जेरै तेलुगुआ जेरै नर्थ इस्टआव मोनथामल' असमिया बर' आरो मणिपुरि रावबो नागा मिजु अरुणाचल कक बर' रावनाबो नर्थ इस्टआव अकल मोनथाम भाषायाल'
8 शेड्यूलाव रिकगनाइज मोननाय मिथिबाय नेपालिया बेयाव दं खिन्थु नेपालिया नों दार्जिलिं खोला मिथिबाय बिहारा बिहारनिफ्राय नङा होमबा नर्थ इस्टआव 8टा रायजो दङ 7टा 8टा रायजो दं सिक्किमखौ लाफानानै अब्लाबो जे बिनि गेजेराव मोनथाम भाषाया जे जोंनि बर'आबो जे नों 8 शेड्यूलाव रिकगनाइज बिनि ग्रेट क्रेडिटआ हाग्रामा सानाव थांना थाङा बिथांनि मेलेमजों बे 8 शेड्यूलाव रिकगनाइज मोनदों 8 शेड्यूलाव रिकगनाइज मोनबाय माने मा नोङो दिल्लीनि पार्लियामेन्टआव बर' भाषायाव लेक्सार होनो हायो मिथिबाय जेरै तामिल तेलुगुआव होयो जों बर' भाषायाव लाजियाबा जों बर' भाषायाव होनो हायो आरो बिटिसिआव बर'आ अफिसियेल लेंगुवेज आसामिस आरो इंलिशआ जोंनि बेबो लेंगुवेज मिथिबाय बिटिसिआव बर' असमिया इंलिश बाहायनो हायो मिथिबायना ओंखायनो आं सानो जिहेतु बिटिसिआव जे बिटिसि एकर्डआवनो लिरनाय दं बिनि भाषाया बर' जागोन बेजों लोगोसे असमिया इंलिशआबो जाफागोन आरो बे समान मर्यादा जों मोननांगौ आरो बर' भाषाया 8 शेड्यूलाव रिकगनाइज मोननायनि उनाव फार्स्ट सेकेन्ड थार्डनि खोथायानो फैला बे फार्स्ट फैगोन मिथिबाय बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्रा मिथिनो हाबाय दा जोङो बिथांनि माखासे राजखान्थिनि बिथिं आरो सोलोंथाइनि बिथिं आरो आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय सोरखारा मा खामानि मावबोखो बिथाङा गोबां बाथ्रा फोरमायबाय दा जोङो बे बिथिङाव बिथांनिफ्राय मिथिनो नाजागोन जे बिथाङा गोबाव सम दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे गोख्रों मावथि हिसाबै मावबोनानै राजखान्थियाव हाबनायनि उनाव फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिखौ लानानै सासे बिपिएफ दोलोनि लाइमोन दैदेनगिरिनि नेहाथारि गोख्रों जानानै नोंथाङा माबायदि साखाफारा आरो माबायदि थियारि जानानै दं जों वेल प्रिपेयार इउपिपिएलखौ लानानै रायजो राजाया गोजोननाय गैया मिथिबाय लाइमोन फरायसाफोराबो गोजोननाय गैया आं जिहेतु बर' फरायसा आफादनिफ्राय बेकग्राउन्ड बैनिफ्राय फैनाय इउपिपिएल सरकार जानाय लोगो लोगो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव देग्लाय मा होनो हायार स्टाडिनि थाखाय एडमिसन मोनाखै बड'लेण्ड इउनिभारसिटिनि रिजाल्टआ लेट जादों मानि थाखाय बे दिनै सोरनि थाखाय लेट जाखो नलेज फेस्टिभेल खुंफैदों नङा होमबा नलेज फेस्टिभेल खुंदों माबा फेस्टिभेल खुंदों बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जाय प्रमद बर'आ गावनो इडुकेसन इएम लादों प्रमद बर'आ इडुकेसन इएम लानायनि उनाव दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटिनि रिजाल्टआ लेट जाबाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय बिए पास जानायफ्रा एमए फरायनो थाखाय हायार स्टाडिनि थाखाय गुवाहाटी इउनिभारसिटि दिल्ली इउनिभारसिटि जवाहरलाल नेहरू इउनिभारसिटि नर्थ इस्टार्न हिल्स इउनिभारसिटि निहुफोर बादियाव एडमिसन मोनासै मानो थाखाय रिजाल्टआ लेट जादों बिनि दायनिगिरिया सोर दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइखौ लानानै जुदि एसां माबाबा बिनि एगेन्स्टआव धरना होनाङामोन होनांगोन नङा होमबा आंनि बिदा सोमोन्दोआ आलदा नाथाय जाथिनि जेंनायाथ' आलदा ना नङा होमबा आंनि आफाया भुल मावदोंबा आं भुल मावदोंबा बेखौ बुंनो नांगोन जातिनि सार्थ'आसो देरसिन नङा होमबा हारिनि सार्थ'आसो देरसिन ओंखायनो दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटिनि फरायसाफोरा ओरैबायदि डिप्राइभ जाबाय हायार स्टाडिनिफ्राय बिसोरो माने गोजानाव थानो गोनां जाबाय 1 बोसोर लस जाबाय मानो होनबा प्रमद बर'आ बिनि दायनिगिरि नंगौना नङा इडुकेसन इएमखौ गारनांगोन ना गारनाङामोन बियो गारनांगौमोन बियो नों जुदि अबा रेल बेल थायनायाव जुदि रेलवे मिनिस्टारा जुदि रिजाइन होयोब्ला बे टटेल इउनिभारसिटिनि गथ'फ्रानो एडमिसन मोनासै हायार स्टाडिनि थाखाय प्रमद बर'आथ' बियो लाजिनांगौमोन ना नाथाय बेखौ खोबथेना लादों बियो ओंखायनो दिनै जों लाइमोनफ्रा इउपिपिएलनि सायाव दिनै जों इउपिपिएलआव थाङाखै मिथिबाय मानो होनब्ला जोंनि नोजोराव जों नुफुरदों जे इउपिपिएलआ हारिखौ रैखाथि होनो हाया इउपिपिएलआ ओनसोलखौ जौगाहोनो हाया इउपिपिएलआव रायजो राजाया गोजोननाय गैया इउपिपिएलआव फोरोंगिरिया गोजोननाय गैया इउपिपिएलखौ लानानै सेटिसफाइ गैया ओंखायनो जोङो बिपिएफ दोलोआव फैदों ओंखायनो दिनै नों गामि दफायाव थां बिटिसिआव जे गामियाव नोगोराव दिनै हाग्रामा महिलारि सारा शिफ्ट जाफिननो नांगौ आरो बिटिसिआ पावारफुल जाफिननो नांगौ होनो दिनै गामि गामि हाग्रामा न'खर न'खर हाग्रामा आंनो नांगौ हाग्रामा बिटिसिनो नांगौ हाग्रामा बे स्ल'गाना सोलिगासिनो दङ ओंखायनो दिनै जोंबो बिपिएफआव फैदों जों नुफुरदों जे जोंनि फिउचारा बिपिएफजोंसो सेफटि जागोन जोंनि ओनसोला बिपिएफजोंसो डेभेलपमेन्ट जागोन आरो जों सब नुफुरदों जों जि लामायाव थाबायदों बे लामाया बिपिएफ बानायनाय जों जि इउनिभारसिटियाव फरायदों बे इउनिभारसिटिखौ बिपिएफआ बानायनाय जों जि दिल्ली गुवाहाटीयाव थांबा बड'लेण्ड गेस्ट हाउसआव थाहैयो बे बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ बिपिएफआ बानायनाय नङा होमबा जों जि कलेजाव फरायो बेखौ बिपिएफआ बानायनाय आरो जोंनि बाय बाहागि न'खरनि जा साख्रि मावो सोरनि समाव साख्रि मोनदों बिपिएफनि समावसो साख्रि मोनदों अब्ला आं बिपिएफजों मानो थाया जानो नङा होमबा ओंखायनो दिनै लाइमोनफ्रा बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फरायनाय सिआइटिआव फरायनाय बिनि सब इन्जिनियारिं कलेजाव फरायनाय दिनै हाग्रामानि खाथियाव फैदों मानो होनबा हाग्रामा महिलारि सारा गोबाव सम संग्राम खालामनानै जाया लोङा हाग्रा हायखं थानानै मिथिबाय गावनि फिउचारखौ सोरबा
गोबां मुंख्लं होनानै जोंनो CIT होबाय बिनि सायाव ब्रह्म इन्जिनियारिं कलेज होबाय गोबां जोंनो माने पलिटिकल इन्स्टिट्यूशन होबाय गोबां जोंनो अफिस होबाय जोंनो मोनसे पावरफुल होबाय पलिटिकल सेटआप होबाय बै गेदेमा मुंख्लंफोरा कन्ट्रिबिउशन होदों आरो बेयाव दिनै जोङो बे आबहावायाव जों इन्जय खालामफैनो मोन्दों बेयाव जों थानो मोन्दों बेखौ लानानै जोङो गोरा माने गोरों गोरा जाफैदों ओंखायनो दिनै सबखौ जों हाग्रामा महिलारि सानावसो नुहुरजोबो ओंखायनो हाग्रामा महिलारि साननि खाथियाव थांदों दिनै UPPLआ गावसोर बड'लेण्ड गेस्ट हाउस लुनायाव थाहैनो मोनबा थांगौमोन खोमा बिसोर UPPLआ कलेज लुनायाव फरायनाय मोनबा थांगौमोन खोमा दिनै UPPLनि दैदेनगिरिफ्रा मा बुङो जे भटार्स जायै गथ'फ्रासो जोंनाव फैदोंलायनो जों भटार्स जायैखौ मानो लागोन मानो नांगौ जोंनो भटार्स जायैखौ नङा होमबा हाग्रामा महिलारि सारा जाम्बा नामा भटार्स जायैखौ मानो लागोन नङा होमबा ओंखायनो MA पास जानानै BA पास जानानै सोर मानसिया भटार्स थाया बुंलाय MA पास जायो 21 22 23 बोसोराव 24 बोसोराव नङा होमबा बे समाव मा भटार्स जाहैया नामा आं कलेज फरायबाय थानाय समावनो आंना भटार्स जादों नङा होमबा ओंखायनो दिनै जोंनि दोलोआव बेसेबांबो फैदोंना गोदान गथ'फोर सब BA पास MA पास आरो बिसोर साननो गोरों हनो गोरों आरो BA पास MA पास गथ'फ्रा एसेबां हाजार हाजार दिनै गोदानै 20-25 हाजार सेंग्रा सिख्लाफ्रा फैदों बिसोर मा साननो गोरों बिसोरो बिजिरनो गोरों माया मोजां माया गाज्रि सोरजों लोगो जानांगौ सोरजों लोगो जानाङा सोरजों थायोबा फिउचार सेफटि जागोन सोर समाजनि थाखाय खामानि मावदों सोर समाजनि थाखाय गाज्रि खामानि मावदों सोर थगायदों सोर हसा खोथा बुंदों सोर MLA मन्थ्रि जानाय थांखि गैयामोन होननानै शिफ्ट जाहैदों बै गोदान गथ'फ्रा बुजिजोबनाय गोजा ओंखायनो दिनै बिसोरो जोंनाव BPFआव फैदों लकसभा बिसायख'थिया खाथिथारावनोसै बारा गोबाव गैला होननांगोन जों माने बे बिथिङाव BPF दोलोनि जानानै माबायदि गोख्रों साखाफारा आरो बेसेबांसिम देरहागोन आसा BPF दोलोआ BPFआ 100% देरहागोन BPFआ MP इलेक्शनाव देरहागोन हा MP इलेक्शननि उनाव UPPLआ 80% खमजुरि जागोन मिथिबाय BTC 2025 आव 2025 मायथाइयाव BTC इलेक्शन दं BTC इलेक्शनाव UPPLआ जेनगोन बेनि उनाव 100% दुर्बल जागोन UPPLआ थानाय नङा नाम निशानि UPPL थानाय नङा 2026 आव MLA इलेक्शन दं बे MLA इलेक्शनाव ना MLA कैंडिडेट जानो थाखाय बिथांमोनाव दैदेनगिरियानो थानाय नङा मिथिबाय बेबायदि जाजोबगोन मानो होनबा जों मावदोंना सिङाव मिडियायाव सब खोथा बुंनो हाया सोर सोर रायलायगासिनो दं सोर सोर रायलाया सबबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारजों रायलायनो थाखाय गोबां UPPLनि दैदेनगिरिफ्रा जगाजग लागासिनो दं नाथाय जोंनाव BPFआव ट्रेफिक जाम जानानै दं हाग्रामा महिलारि सारा सम होनो हायाखै नङा होमबा दिनै सब BJPनिफ्राय UPPLनिफ्राय सरकाराव दङ BJP UPPL अब्लाबो जोंनावसो फैदों क'क्राझारनिनो BJPनि बारग' आफादगिरि राजकुमार आदा जोंनि दोलोआव फैबाय नङा होमबा चिरां डिस्ट्रिक्टनि बारग' BJPनि प्रेसिडेन्ट जेनेरेल सेक्रेटारि जोंनि दोलोआव फैबाय नङा होमबा बै उदालगुरिनि BJPनि प्रेसिडेन्ट जेनेरेल मा होनो भाइस प्रेसिडेन्ट जोंनि दोलोआव फैबाय UPPLनि फाउन्डार प्रेसिडेन्ट खैराबारि ब्लकनि भुपेन बर' आदा पावाराव दं UPPLखौ नागारनानै जोंनि दोलोआव फैबाय नङा होमबा जितेन मोसाहारि जेनेरेल सेक्रेटारिमोन तामुलपुरनि मिथिबाय तामुलपुरनि जेनेरेल सेक्रेटारिमोन बेखौ नागारनानै बिथाङा जोंनाव फैबाय पावार बे पार्टियाव फैदों मानो इसारायानो बेनो मिथिबायना बाराव बिथिं बारो बिथिं रायजो राजाया थांफागोन दिनै बारा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनिथिं बारदों ओंखायनो दिनै सबबो BJP UPPLखौ नागारनानै BPF जोंनाव 100% जों फिट गामिनि रायजो राजाया वेलकाम मिटिं लानो जोंखौ लेंहरबाय थायो गामियाव जों थांदोंबो बेसेबां हायो जों थांदों UPPLआ नाथाय गामियाव थांनो हायाखै UPPLआ गामियाव मिटिंखौनो लानो हायाखै मिटिं लानो हायिनि थाखायनो बिथांमोना प्रेस मिट लाबाय थायो राकेश ब्रह्मआबो लायो आदा फेरेंगायाबो लायो UPPLआ थार सब UPPL लिडारफोरा खालि प्रेस मिटल' होगोन नाथाय जों BPFफोरा प्रेस मिट होनो समान गैया नङा होमबा जों गामियाव थायो 24 घन्टा जों गामियाव दङ रायजो राजा जों मिटिं खालामदों UPPLआ मिटिं खालामनो हायाखै ओंखायनो बिथांमोनाव प्रेस मिट होनो थाखाय सम दङ आथिखालनि BTCनि CEM प्रमद बर' सार बिथांजों आरो बारग' BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि सार बिथांमोननि गेजेराव दैदेनगिरिनि बिथिङाव फारागथिखौ माबायदि नोंथाङा नोजोर लाखियो हाग्रामा महिलारि सारा जि खोथा बुङो बेखौ मावो हाग्रामा महिलारि सारनि गोसोआ साफा आदा प्रमद बर'आ जि खोथा बुङो बेखौ टटेलि मावा आं बुंबायना फार्स्टआवनो एग्जाम्पल बर' रावा थांनानै थानांगोन जै बर' हारिनि जै बर' राव गेवलांथों बुङो गावनि फिसाखौ सानैखौबो गुबुन बिजोङाव सोबाय गावहानो मावाब्ला ओंखायनो महात्मा गान्धीया बुंदों बि सेन्स दावगालि माने नों जुदि सेन्स खालामनो सानदोंबा बुहुमखौ नों फार्स्ट गावनिफ्राय जागायहोनदों मिथिबाय आसि ओरै खिन्थायोब्लाना बे आसि थाइथामा नोंखौसो खिन्थाफिनो होनो मिथिबायना ओइ नों बर' मिडियामाव मानो सोआखै ओइ नोंहा नोंनि फिसाखौ मानो बर' मिडियामाव सोआखै मिथिबायना ओंखायनो प्रमद बर'आ जि बुङो ना उल्था बिनि मावो मिथिबाय बे बुंदों
करप्शन फ्री मोनसे बिटिसि खालामनो नांगौ गावनो थाला थाला बिल्डिं न' लुदों गावनो दामि दामि गारिखौ गावनो बायग्रोदों नङा होमबा 30% गावसो लादों आंथ' बुङाखै 30%खौ इउपिपिएलनि दैदेनगिरियासो बुंदों नङा होमबा मानव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जि बुङो बेखौ मावफुङो हाग्रामा महिलारि सारा अननायखौ देखाया इसोर खुलुमनायखौ देखाया माने अननायखौ देखाया नोंखौ अनोब्लाबो बे गोसो सिङाव अनो प्रमद बर'आ देखायो प्रमद बर'आ खामानि मावो रायजो राजानो देखायनो थाखाय मिथिबाय ओमफ्राय हाग्रामा महिलारि सारा बिटिसिनिफ्राय जेबो लुबैया नाथाय बे बिटिसिनो होलांनो लुबैयो प्रमद बर'आ बिटिसिनिफ्राय लुबैजोबो नाथाय बिटिसिनो जेबो होनो लुबैया बेनो प्रमद बर'नि आरो हाग्रामा सारनि डिफारेन्सआ जे हाग्रामा सारा बिटिसिनिफ्राय जेबो लुबैया बिटिसिनिबो होलांनो लुबैयो प्रमद बर'आ बिटिसिनो होलांनो लुबैया बिटिसिनिफ्राय लुबैजोबो मिथिबाय ना बे समाव जों बिथांनिफ्राय गोबां बाथ्रा मिथिनो हाबाय बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लानायनि उनाव राजखान्थि हान्जायाव हाबनाय आरो इउपिपिएल दोलोखौ हेफाजाब आरो मदद होआलासिनो बिपिएफ दोलोआव हाबनाय गावनि जे थांखि आरो नोजोरखौ जोंनि गेजेराव फोरमायबाय आथिखालनि बिटिसिनि थासारि आरो इयुन समाव बिपिएफ दोलोआ माबायदि हाबा मावलांगोन आरो फैबाय थानाय लकसभायाव माबायदि गोख्रों साखाफारा जादों बिथाङा बे बाथ्राखौ फोरमायबाय दा बे समाव जोङो जोंनि बे दिनैनि मोगा-मोगि हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबबाय आरो नोंथांमोनखौ बेबायदिनो जोंनि मोगा-मोगि हाबाफारियाव लोगो मोनबाय थागोन आरो बेबायदि हाबाफारिखौ इयुनाव नुलांबाय थागोन होननानै डिजिटेल बड' निउसनि जानानै दिनैनि बे मोगा-मोगि लानाय हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबबाय होननानै गोजोन्थों थेंक इउ गोजोन्थों